लोगोफोर नोंथांमोना मोननैसो बुहुमाव जाबाय थानाय जाथायनि सोमोन्दै मिथिनो लादों बे जाथायफोरा मा आरो जोंनि इन्डियायाव मा जादों दिनै जोंनि इन्डियायाव मा जादों जोंनि इन्डियायाव मोनसे ट्रेन एक्सिडेन्ट जादों बेंगालुरु कामाख्या एक्सप्रेस बे ट्रेन एक्सिडेन्ट जादों आरो बांलादेशआव मोनसे बाथ्रा सावरायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों बे जाहैबाय मा बांलादेशनि जि राजथावनि ढाका बे ढाका राजथावनिखौ सोलाय सोल' खालामनायनि मोनसे बाथ्रा सानदों कारण राजधानी ढाकायाव ओरैबायदि पपुलेसना इनक्रिज जालांगासिनो थादों माने मोनफ्रोम बर्ग किल'मिटाराव बा मोनफ्रोम किल'मिटाराव बेवहाय मानसि थानायनि जि रोजाथि बियो माने 30,000निबो बांसिन बुहुमनि बयनिख्रुइ बांसिन रोजासिन सुबुं अनजिमा थायो बेवहाय मोनफ्रोम किल'मिटाराव बांलादेशनि जि थासारि इक'नमिक जि थासारि बे जोबोर गाज्रि माखासे जि खसाबनि ड्रेसनि जि माखासे फेक्टरि दंमोन गासैबो बन्द जाजोब्बाय माखासे कम्पानिया माने बन्द जाजोब्बाय आरो बांलादेशआव जा जाथाय जाबाय थादों बे जाथायफोरनि थाखाय ओरैबायदि गाज्रि बांलादेशनि अबस्थाया माने बे अबस्थायानो माने बे हादरनि गासैबो मानसिफोरनि थासारिखौ जोबोर गाज्रि खालामनानै होदों नोंथांमोना मिथिबाय शेख हासिना बिथांजोखौ होखारहरनायनि उननिफ्रायनो बे हादरनि अबस्थाया जोबोर गाज्रि जादों टोटल 140निबो बांसिन गारमेन्ट फेक्टरिया बेवहाय बन्द जादों माने ड्रेस बानायनाय फेक्टरिया माने बन्द जादों बेनि अनगायैबो गोबां इक'नमिक क्राइसिसखौ बेवहाय नुनो मोन्दों जायनि जाहोनाव माखासे बांलादेशनि एक्सपार्टफोरा राजथावनि ढाकाखौ सोलायनायनि बाथ्रा सानदों आरो इन्डियानि खाथियाव सानजा बांलादेशथिं बे राजथावनिखौ सोलाय सोल' खालामनायनि मोनसे बाथ्रा सानदों कारण बुहुमाव बेबादि राजथावनि सोलायनाय जाथाया आगोलबो गुबुन गुबुन हादराव जाखांबाय बेनिखायनो अबस्थाया जुदि थिनोबा बेबस्थाया जुदि थिनोबा राजथावनिखौ सोलायनांगोन कारण ढाकायाव ओरैबायदि मानसिफोरा बांगासिनो थादों कारण माखासे मानसिफोरा बेकार जाबाय बेनिखायनो माखासे खामानि नागिरनानै ढाका सिटियाव फैयो आरो मानसिफोरा आरो बैहाय ओरैबायदि ट्रेफिक जाम जादों माने ट्रेफिक जामनि जि स्पिड माने घन्टासेयाव 5 किल'मिटार लागि थांदों माने एसेबां माने ट्रेफिक जाम जादों ढाका सिटियाव बांलादेशनि अबस्थाया बेबायदि आथिखालाव ओरैहाय ग्रीनलैंड नामनि जि हादर डेनमार्कनि सिङावना बे ग्रीनलैंडआ बे ग्रीनलैंडखौ USAआ लानायनि टारगेट लादों ग्रीनलैंडखौ गावसोरनि खालामनो थाखाय USAआ गोबां नाजागासिनो थानायखौ नोंथाङा नुगासिनो थादों ग्रीनलैंडखौ नैथि मुलुग दावहानि समाव नाजी जार्मानिनिफ्राय रैखा खालामदोंमोन आमेरिकान फर्सफोरा आरो बै समाव नाथाय जेब्ला दावहाया जोबदोंमोन बिसोर नागारनानै फैदोंमोन नाथाय जेब्ला बे डेनमार्कनि सिङाव थाबायना अब्ला मा जाबाय चीन आरो रासियानि जाहाजफोरा बै ग्रीनलैंडनि खाथियाव सम लाखियो आरो डिफेन्सनि जाहाजफोरा आरो बेखौ होननानै USAआ मेगन सानानै मा ग्रीनलैंडखौ गावसोर डेनमार्कनिफ्राय सेनानै लानायनि मोनसे टारगेट लादों नाथाय डेनमार्कआ बेयाव माने राजि गैया आरो बाथ्राया ओरैबायदि नोंथाङा बयबो मिथिगौ जे ग्रीनलैंड नामनि जि हादर बेयाव पपुलेसना जोबोद खम माने 57,000 सामथिं पपुलेसन थायो बेवहाय नाथाय बुहुमनि बयनिख्रुइ गेदेरसिन जि लैथोनि बे द्वीपआव माने 80%आनो बरफजों थायो आरो बेवहाय बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन पियर वाटारखौ माने मिठा वाटार माने गोदै दै माने पियर वाटारखौ मोननाय जायो होनना बुंनाय जायोना आरो बे ग्रीनलैंडखौ 52nd स्टेट हिसाबै USAआ लानो नागिरगासिनो थादों लोगोफोर आरो बेवहाय नोंथांमोना सानना नाय बे डेनमार्कनि सिङाव आरो डेनमार्कआ बुंदों बेबायदि जानो हाया नाथाय डेनमार्कआ मोनसे बाथ्रा बुंदों जे ग्रीनलैंडखौ जुदि डेनमार्कआ मोजाङै रैखाथि होनो हायाखैबा जेबो मावाखैबा जों लोगो नांनानै बेखौ रैखाथि होगोन ना जों बयबोथ' नेट'नि मेम्बार ना नाथाय आमेरिकाया डनाल्ड ट्राम्पआ बेखौ मानियाखै जे नङा बेबायदि जानाया जे ग्रीनलैंडखौ आं मेगन खेबदों गतिके ग्रीनलैंडआ आंनि जानांगोन बेवहाय नेट'नि बाथ्रा गैया जाय नेट' कान्ट्रिसफोरा आमेरिकानि सामसागिरि खालाम दिनै बे अबस्थायाव फैबाय नाथाय आमेरिकानि मेन्टेलिटिया हरखाब सोलायनानै होबाय आरो जायनि जाउनाव दिनै ग्रीनलैंड बायदि हादरखौ सेनानै लानो नागिरदों मोनसे समाव जोंनि इन्डिया बायदियाव माबा मोनसे जेंना जायोबा बिसोर मा आमेरिकाया जि बुङो बेखौनो बुंफायोमोन सुर मिलायनानै बुङोमोन नाथाय गावसोरनि रैखाथिनि थाखाय बिसोर कुनु दिन जेबो खामानि मावफेराखैमोन गासैबो रैखाथिया आमेरिकानि हेफाजाबाव जाबोदोंमोन बेनिखायनो दिनै बेबायदि खैफोदनि समाव बिसोरो जेबो बुंनो हायाखै डेनमार्क बायदि हादरा दिनै ग्रीनलैंडखौ दि बासायनो हागोन बेयो इम्पसिबल होननानै आं बुंगोन नेट' नामनि मोनसे मुवा बानायफ्लानानै आथिं सिङाव गादबना दोननानै आमेरिकाया दिनै मा खालामदों ग्रीनलैंडखौ गावसोरनि आखायाव लाबोनो नागिरदों आं बेबायदि बुंगोन दे नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय ओरैहाय कानाडाखौबो 52थि हादरसा हिसाबै माने लानो नागिरदों कानाडाखौबो जइन जानो थाखाय रिक्वेस्ट खालामदों डनाल्ड ट्राम्प बिथाङा
स' बेबादिनो आमेरिकाया गुबुन गुबुन जायगाखौ सेनानै लानायनि माखासे टारगेट लानायखौ जों नुगासिनो थादों। स' नोंथांमोना मा सानो बेयाव आमेरिकानि जि टारगेट बे मा थारैनो मानो बेबायदि बिथांमोना पलिटिक्स वर्ल्ड पलिटिक्स गेलेगासिनो थादों बेनि गुबै जाहोना मा? खारन कानाडा बायदि हादरा दिनै डिफेन्सनि बिथिङाव जेबो पावार गैया, हादरालासे गेदेर। नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय जानांगौ मा जाहोननि थाखाय ग्रीनलेन्डखौ माने रासियाया बुंदों जे ग्रीनलेन्डखौ USAआ लानायाव बिसोरहा जेबो दुखु मोननाय गैया, जेबो हेंथा होनाय गैया। मानोना ग्रीनलेन्डखौ लानायाव बेबायदि सापर्ट खालामनायनि ओंथिया जाबाय इउक्रेनखौ मा खालामनो हागोन? रासिया गोसोबायदि एटाक खालामनो हागोन आरो रासियानि खाथि खाला जेसेबां माने लाटभिया, लिथुनिया बेबायदि हादरफोर दं बै हादरफोरखौ मा खालामनो हागोन? एटाक खालामनो हागोन। स' नोंसोरो ग्रीनलेन्डखौ ला आरो जों इउक्रेनखौ एटाक खालामगोन, इउक्रेनखौ सेनानै लागोन। स' प्लास माइनास बे मोननै हादरा गासै बुहुमावनो ओरैबायदि मोनसे डिभाइडेड क्रिएट खालामनानै दोनदों। माने आमेरिका आरो रासिया बे मोननै पावारफुल हादरा बुहुमनि हादरफोरखौ मा मोसाथिंहोबाय थादों बेखौ नोंथांमोना नुदों। बबेखानि मोनसे गोमोथाव बाथ्राया जाहैबाय रासिया आरो आमेरिकाया माब्लाबाबो बेबायदि मोनसे बिथिङाव गाव गावनि बिथिङाव सापर्ट होफेरनाय जों नुफेराखैमोन। खारन जि जायगायाव आमेरिका थाङो बै जायगानि हेंथायै रासिया गसङोमोन। बेबादि जारिमिनाव जों नुबाय थादोंमोन। जाबादि पाकिस्तान इन्डियानि दावहाखौनो बुं, नर्थ करिया साउथ करियानि दावहाखौनो बुं, बा आफ्रिकायाव थानाय खायसे हादरफोरनि दावहाखौनो बुं, बा मिडल इस्टनि हादरफोरनि इराक, सिरिया, बेबायदि लेबानन, भियेटनाम बेबायदि दावहाखौनो बुं, जेरावबो अरायबो आमेरिकानि हेंथायै रासिया गसंबोदों। नाथाय बे बाराव ग्रीनलेन्ड आरो इउक्रेननि बेलायाव मा जानाय नुदों? मोननैखौबो सापर्ट खालामलायनायखौ जों नुनो मोनदों। जे आर्कटिक जि ओनसोल मिरु ओनसोलाव मा जादों? लासै लासै ग्लबेल वार्मिंनि थाखाय बरफा गलिलांबाय थादों आरो जाबादि ग्लबेल वार्मिं जाबोदों जि बिसुब ओनसोलाव थानाय हादरफोरा बा गेजेर ओनसोलाव थानाय हादरफोरा बुहुमनि गेजेर ओनसोलाव थानाय हादरफोरा लासै लासै मा गोबां जेंनायाव गोलैनो हागौ, टेम्पारेचार प्रब्लेमाव गोलैनो हागौ आरो फिउचाराव मा जानो हागौ? बै मिरु ओनसोलनि हादरफोराव जाबादि ग्रीनलेन्ड, रासिया बैबायदि हादरफोराव मानसिफ्रा थानो बांसिन लागोन। खारन बरफा गलिनायनि उनाव मा ओंखारगोन? हाया ओंखारगोन, अब्ला बैहाय थानो हानाय जागोन। आरो ग्रीनलेन्डआबो बेबादिनो मोनसे हादर आरो ग्रीनलेन्डआव माखासे खनि मुवा दङ, रेयार आर्थ मिनारेल्सफोर दङ, बैफोरनि सायावबो आमेरिकानि नोजोरा। स' जाय नेट'खौ बानायदोंमोन रासियानि हेंथायै दिनै बै नेट'खौ जोखारनानै आमेरिकाया ग्रीनलेन्डखौ डेनमार्कनिफ्राय सेन लादों आरो कानाडाखौ गावसोरनि हादराव जइन जानो थाखाय खावलायनायखौ जों नुनो मोनदों। स' बे मोननै पावारफुल हादरा जि गोसो बेखौनो खालामनाय लोगोफोर नोंथांमोना थारैनो बुजिदों। स' बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ बुजि, अरायबो नोंथाङा मालायनि सायावनो जुदि सोनारोबा फिउचाराव नोंथाङा खैफोदाव गोलैगोन। आरो इउक्रेननि बेलायावबो बेनो जादों आरो नेट' कान्ट्रिसफोरनि बेलायावबो बेनो जादों। आमेरिकानि सायाव सोनारनानै गावसोरनि सेफटिखौ बिसोरो माने रैखा खालामबोदोंमोन, सेफटि फिल खालामबोदोंमोन। दिनै आमेरिकाया बिसोरखौ माने थुला सारनानै बेबादि खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोनदों। डनाल्ड ट्राम्प फैनायनि उनाव गासैबो नेट' आरो इउर'पियान इउनियननि हादरफोरा उल्थां फाल्थां मोनसे परिस्थितियाव थानांगौ थारैनो नुदों लोगोफोर। स' ग्रीनलेन्डखौ मोनसे समाव आमेरिकायानो रैखाथि होदोंमोन आरो दा नाथाय डेनमार्कनिफ्राय बेखौ सेनायनि टारगेट लादों। नाजी जार्मानिनिफ्राय रैखा खालामदोंमोन आमेरिकाया नैथि मुलुग दावहानि समाव। नाथाय दा मा नुदों नोंथांमोना? सेन नागिरनाय, कानाडाखौ गावसोरजों जइन जानो थिननाय। स' बेबायदि गेदेर गेदेर पावारफुल हादरफोरा बुहुमनि हादरफोरखौ गावसोरनि आखाइ मुथायाव लानानै माने फिदिंबाय थायो आरो आसियाव लानानै फिदिंबाय थायो, बेखौनो जों नुनो मोनदों। स' इउक्रेननि हालोदा मा जागोन? थारैनो आसरित। आरो नोंथांमोना मोनसे भिडिअ फुटेज नुदों, बे भिडिअ फुटेजआ रासियानिफ्राय फैदों। स' FSBनि मोनसे बिल्डिंनि खाथियाव मोनसे कारा ब्लास्ट जादों। बे ब्लास्टआ मा जानो थाखाय जादों, बोरै जादों बेखौ दासिम मिथिनाय जायाखै। नाथाय ब्लास्ट जादों, जानो हागौ इउक्रेननि माबा मोनसे बेवहाय इन्टेलिजेन्स पलिसिनि थ्रुयै बे ब्लास्टआ जादों, बेबायदिबो जानो हागौ। रासियानि जे FSB बिनि बिल्डिंनि सेराव जादों मोनसे कार ब्लास्ट आरो बे कारखौ मिथिनाय बायदिब्ला भ्लादिमिर पुटिननि जि उनथिं माखासे गारि खारफायोना, बै गारि खारफानायनि मोनसे गारि होननानै मिथिनो मोनदों बेखौ। आरो बिनि माखासे जाज खालामदों, बैहाय थानाय सिकिउरिटि गार्डफोरनि सायावबो गोबां जाज खालामनायखौ नायबिजिरथिंनायखौ नुनो मोनदों आरो भ्लादिमिर पुटिन बिथाङा बेखौ नायबिजिरनो होदों आरो मा जानो थाखाय बेबायदि जादों आरो बै कारनि सिङाव सोर दंमोन, सोरबा थैदों नामा बेखौ दासिम मिथिनाय जायाखै आरो बै कारा थारैनो माबा मोनसे बमनि थाखाय ब्लास्ट जादों ना गुबुन जाहोनाव बेबायदि ब्लास्ट जादों बेखौबो मोजाङै दासिम मिथियाखै। बेबायदि जाथायफोरा इउक्रेन रासियानि दावहाजों लोगोसे जालांदों आरो बुहुमाव बे मोननै
हादरा दुर्बल हादरफोरखौ मोसाथिंहोबाय थानायखौ जों नुलांगासिनो थादों। स' बांलादेशनि बिथिङाव बेनो मोहम्मद इउनिसआ बहा थांदोंमोन नोंथांमोना मिथिगौ चीन हादरनिफ्राय फैबाय आरो चीन हादरनिफ्राय फैनायनि उनाव दा ओरैबायदि मोनसे सर्साखौ बांसिन नुनो मोन्दों थारैनो राजथावनिया सोलायनो हागौ। ओरैहाय म्यानमाराव मा जादों गिलु बालु बांग्रिं जानानै डेस्ट्रय आरो म्यानमारावथ' मा जादों माखासे बिग्रायारि ग्रुपफोरा मा खालामदों हादरखौनो तुक्रा तुक्रा खालामनानै सेजबना लादों। स' बुहुमाव ओरैबायदि मोनसे असान्थि थासारि ना बेखौ बुंनानै फोजोबनाय इजराइल आरो हामासनि दावहाखौनो बुं बा गुबुन गुबुन दावहाखौनो बुं नोंथांमोना माने मोनसे असान्थि थासारिया क्रियेट जानानै दङ। हामासजों फिन गावलायबाय थानायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय बे बुहुमाव मा जागासिनो थादों।